दांथल बाजारनि गाहाय हान्था मेला खालामग्रा लामाया बायला जिला जानायनि जाहोनाव दावबायारिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनिफ्राय बङाइगाव आरो बासुगावजों थांग्रा गाहाय लामा एबा हान्था मेला खालामग्रा दांथल बाजारनि गाहाय लामाया बायला जिला जानायनि जाहोनाव गोबां दावबायारिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेनिखायनो दांथल ओनसोलनि थागिबि सासे लाइमोन आरो आथिखालनि मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि सानसुला ब्रह्मआ आथिखालनि एमएलए आरो एमसिएलए पानिराम ब्रह्म बिथांखौ नायसननानै लामाखौ थाबैनो बानायनानै होनो खावलायहरदों। जिहेतु बे लामाया मोनसे गामि गफा बा माबानि भितर गामिनि नङा, बे जाबाय मोनसे मेन टाउननि लामा। बे लामाजों जोंना मेन चिरां डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार काजलगाव कानेक्सन दं। बेजों ओरै थाङोबा जों नुनो मोनो बङाइगाव टाउन मेन कानेक्सन, ओरै आगदाजों थाङोबा बासुगाव टाउन आरो सिदा थाङोबा जों बिद्यापुर मोनहैयो। थ' बे मेन लामाया दा ओरैबायदि गाज्रि अबस्था जानानै दङ, बुंनो थाङोबा दुब्लिनि मोनसे लामायासो बिनिख्रुइ साबसिन। दा बावैसो बेयाव सानै साथामसो एक्सिडेन्टबो जाबाय, हस्पिटालाव एडमिट जाहैनांबाय। फिलफिलि गोलैनानै बेलथायनानै दुखु मोननाय इन्जुर जानानै सिभिल हस्पिटालाव एडमिट जाहैनायबो दङ। थ' बिनि थाखायनो दिनै बेयाव फैनानै जिहेतु बे लामानि अबस्थाया मोजां जायाखै। जोंना दिनै जायनो थाङोबा बे समस्तिया काजलगाव समस्तिनि आन्दाराव एमसिएलए दङ, जोंना लकेल एमसिएलए आरो बुंनो थाङोबा बिथाङानो जाहैबाय एमएलएबो, सिडली समस्तिनि एमएलएबो। दा इलेक्सन जोबनानै थांबाय, बोसोरसेयानो जाबाय। नाथाय इलेक्सननि सिगां जा गोदै गोदै कमिटमेन्ट बुंदोंमोन, जा रावफोर बुंदोंमोन जे लामा बानायना होगोन, दालां बानायना होगोन, कालभार बानायना होगोन, नाथाय थाङै थुङै दिनै नुनो मोनबाय गासिबो जिर'जोब, जेबोआनो गैया। दा गावस्रा गारि सा सा एसि जानानै न'आव एसि लागायनानै गावस्रा थाबाय थायो। नाथाय जायफोरनाखि दुखुथिया, जायफोर रिक्सा सालायनानै जायो, जायफोर थेला बोनानै जायो, बिथांमोना बे लामाजों थांलाय फैलाय खालामनो बहुद खस्थ' जानानै दङ। जोंबो बे लामाजों थांलाय फैलाय खालामनो जोंबो मिथियो। थ' बिनि थाखायनो बे लामाखौ थाबैनो बानायनानै होनांगौ, आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों खावलायबोयो। ओरैनो बेसे गोबावनिफ्राय बेबायदि जेंनायाव दं? बे लामायाथ' फ्राय बुंनो थाङोबा इलेक्सननि सिगांनिफ्रायनो गाज्रिखा। सिगां बेयाव लकेल एमसिएलए दा एमएलए पानिराम ब्रह्म बिथाङा फैनानै केम्पेनिं खालामो, गावनो नुलांखायो बे लामाखौ, गावनो थांलाय फैलाय खालामो सिगांबो। खिन्थु दासिमाव गाव देरहाखांनायनि उनाव सासे एमसिएलए एमएलए जाबाय। एमसिएलए फान्डखौ मा खामानियाव बाहायनो सानदों बेखौ आं मिथिया। एमएलए फान्डबो दङ। थ' जथेस्थ' बिथांमोनाव फान्ड सफैयो। बे फान्डखौ बबे खामानियाव बाहायगोन, माब्ला बाहायगोन, जुदि बेफोर लामाखौनो जुदि बानायनानै होनो हायाब्ला अब्लाथ' आरो बुंनांगौ जेबो रावानो गैला। थ' बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायहरगोन जेसे थाब हायो एसे जाहाथे बे लामाया मोजां जायो। सिगां नुनो मोन्दोंदि जोंनि माबानिफ्राय बिटिसि सरकारनिफ्राय बिटिसिनि बायजोआव शिबसागराव दै लोमनायखौ सहाय खालामहोदों। थ' बेयाव जोंबो क'अपारेट खालामो, जोंबो सापर्ट होयो। नाथाय खोथाया जाबाय जुदि जोंनि न'आनो जुदि गोबाय गिदिबा, जोंनि न'आवनो जुदि अखा सेरोब्ला, जोंनि न'आनो जुदि हाग्रा रज'योब्ला, जों मालायनि न'खौ फोसाबनानै हिर' देखायनानै जेबो लाब गैया। जोंनि बिटिसियावनो गोबां दालां, लामा, सरक बानायनांगौ दङ। नाथाय जों बिटिसिनि बायजोआव थांनानै जोंनि बिटिसिनि फान्डखौ बायजोनि खामानियाव गारनानै जोंहा बेयाव जेबो मुलाम्फा जानाय नङा। मानोना जोंहा बिटिसि जौगानांगौआव जोंना बहुद फान्डनि दरकार, बहुद डेभेलपमेन्टनि खामानियाव बहुद फैसानि गोनांथि दङ। बेखायनो बाहेरायाव हरनायखौ आंबो सापर्ट खालामो, जेनेबा दै लोमनायखौ आंबो सिएम रिलिफ फान्डआव आंनि साइडनिफ्रायबो आंबो एसे डनेट हरदों। नाथाय बिदि बुंनानै जों गावनि न'खौ, गावनि बिटिसिखौ, गावनि जेराव जोंनि जोनोम जायगा बेफोरखौ जों नेग्लेक्ट खालामनानै मालाय जायगाखौ फोसाबनायाव बेयाव माने एसे साननो थाङोब्ला एसे माने बुस्थुआ गाज्रि जायो आरो। ओमफ्राय दा बावैसो जों नुनो मोन्दों आरो जोंनि थांनाय माबायाव बिटिसि इलेक्सननि सिगां जेब्ला केम्पेनिं खालामदों अब्ला बिटिसिनि चिफ मानागिरि हाग्रामा बिथाङा बुंदोंमोन जा नांगौ बेखौनो होगोन, हाजो नांगौबा हाजो होगोन। बे खोथाया नोंथांमोननि सिगांनि मिडियाफ्रावनो नुगोन दङमोन। बे केम्पेनिं खालामनायाव दालां नांगौ दालां होगोन, हाजो नांगौ। नाथाय हाजोनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा, दिनै मोनसे लामाखौनो बिथांमोना बानायनानै होनो हायाखै। थ' बेफोर लाजिनांगौ खोथा। आरो जिहेतु सरकारा अलरेडि बोसोरसेनि जाबायानो, बोसोरसे जानानै उनावबो जुदि बिदि खामानिखौ बिथांमोना जुदि नोजोर होआब्ला फिउचारावथ' बे बिथांमोननि थाखाय बहुद गाज्रि अबस्थायाव जागोन। बिथांमोना गावसोरनि माने जा देरहाखानाय मोनसे थासारि बेखौ बिथांमोना गाज्रि खालामनानै लागोन। बहा थांनो फैदों आरो? थ' दा दिनैहाय
जोंना बे काजलगाव बाजार जायो नालाय जों बे काजलगाव बाजाराव थांनो आङो ओंखारबोदों आंनि दहाय फुंनिफ्रायनो सलायनानै आङो दा बिदिनो थांलाय फैलाय खालामदों मानसि लांलाय लाबोलाय दा बेवहाय जोङो बिदिनो लामायाथ' गाज्रि नालाय जोङो गारि फिरफिलि सालायनायाव जोङो एसे खस्थ' मोनदों आरोखि आरो सम समथ' बेवहायनो बे लामायाव लामा गाज्रि हिसाबै बाइकआबो बेलथायलाङो मायो आरो फिरफिलियाबो अनेक बार बेलथायबाय मानसिफोरनिया आंनियाबो समावबा बेलथायनो हागौ दा आं बुंस'नो हाया बेनो आरो बेसे गोबावनिफ्राय बेबायदि भुगिनांदों भुगिनांनायाथ' बे लामा गाज्रि जानाय समनिफ्रायनो जों भुगिनांबायानो लामाखौ बानायाब्ला जों माथो खालामनो दा सरकारनि मानसिफ्रा सोर सोर दायित्व' दं बेफोरबो जोंनो बानायना होआबा जों आरो सोरखौ बुंनो आरो जोङो बुंनो हागौ माने जोंनि बै फिरफिलि ड्राइभारफ्रा ज' जानानै जुक्ति जुगदान जानानैसो जों बुंनो हागोन दा बेखौ सोरखौ लानानै जों मा होननानै रायलायनो जोंनि बै स्टेन्ड ज' जाब्लासो जोङो जुक्ति जुगदान जानानै रायलायनो हागोन नङा होमबा बेखिनियानो आरो दा लामानि जे जेंना बे जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय सरकारखौ मा खावलायगोन दा बेखौ खावलायनानैथ' दा आं जा बुंदों बेखिनियानो आरो बे जेसेबांनाखि बे लाइनजों सलायो खयथा स्टेन्ड मा होनो फिरफिलि स्टेन्ड बे जेसेबां दङ बे जुक्ति जुगदान जायोब्लासो जोङो माबा मोनसे सरकारनिफ्राय खावलायनो हागोन बेखिनियानो आरो माथो बुंबावनो नोंना बुंनाया रास्ता এতিয়া এই চব বেগৰ গাড়ী আহি এইবিলাক ডাঙৰ ডাঙৰ গাড়ী এইবিলাক ৰাস্তাটা এৰিয়া হৈছে আৰু এই ঘৰৰ ওচৰতে এইখিনি মিলিবাৰী আচলতে এম এল এৰ ঘৰ কালিৰাম বৰ্মা তাই কি দেখা নাপায় ৰাস্তাটা ইমান ডাঙৰ ডাঙৰ গাড়ী ডাঙৰ বজাৰত কিমান ডাঙৰ আমাৰ ইয়াৰ পৰা 7 কিলোমিটাৰ কাজল আছে সেইখিনি যাওঁতে আমাক 10 মিনিট লাগছে এতিয়া আধা ঘণ্টাৰ ওপৰত লাগে সেইখিনি তাই গম নাপায় তাই ঘৰৰ ওচৰত সেইখিনি ডেলিভাৰীখিনি আহে ইফালে আহে ইফালে যিমান ডাঙৰ ডাঙৰ গাড়ী হৈ আছে এই ৰাস্তাটো ইমাৰ্জেঞ্চি বনাব লাগে আমাৰ মেডিকেল যাব কিমান দিগদাৰ হৈ আছে আমাৰ ব্ৰহ্মপুত্ৰ ডিষ্ট্ৰিক্ট আমাৰ চিমনাগুৰিৰ পৰা যাব লগা হ'লে আমি কাজলগাঁও যাব লগা কাজলগাঁৱত আমাৰ কিমান দিগদাৰ হয় যাব কাৰণে ইমান লোডত আপোনাৰ 30 টন 40 টন ইমান ডাঙৰ ডাঙৰ গাড়ী সেই ৰেলৰ ৰাস্তা ৰেলৰ মাল লৈ কিমান ৰাস্তাটো আমাৰ বেয়া হৈ আছে আমি শুনিবলৈ পাইছোঁ পানীৰাম ব্ৰহ্মই পেলাই ইলেকশ্যন কেম্পেইনত আহিছিল নিজেই দেখা পাইছোঁ ৰাস্তাটো কিন্তু এতিয়ালৈকে বনাই দিয়া নাই বুলি ৰাইজে অভিযোগ কৰিছে ৰাইজে অভিযোগ কৰিবই আৰু এইটো আপুনি চাব ইয়াতে তাই বহুত কথা হৈছে এতিয়া মোৰ চিমলাগুৰি গাঁওখন আপুনি যদি চিমলাগুৰি গাঁওখন যায় এতিয়ালৈকে কোনো ডেভেলপ নাই এইটোতো আপোনাৰ PWD ৰাস্তা হয় মোৰ গাঁৱৰ যিটো ভিলেজ সেইটো আপোনালোকে যদি কেতিয়াবা যায় ঘূৰিব তাতেতো একদম ডেভেলপ নাই ৰাস্তা এতিয়ালৈকে কোনো হোৱা নাই কোনো ধৰণৰ ৰাস্তাই নাই এতিয়া সোনকালে বনাই দিব লাগে সোনকালে বনাই দিব লাগে কাৰণ আমি মেডিকেল পেচেণ্ট ল'ব লগা হ'লে আমাৰ বহুত অসুবিধা হয় আপোনাৰ ডেলিভাৰী পেচেণ্ট এইটো ৰাস্তাত যাব নেকি ডেলিভাৰী পেচেণ্টটো যাবই নোৱাৰে মই কেতিয়াবা নিজে গাড়ী চলাওঁ মই কেতিয়াবা ইফালে নাহোঁ মই কেতিয়াবা কাজলগাঁও যাব লাগে মই ৰাতিপুৱা গৈছোঁ বাঙালবাৰী গুচি যাব লগা সেইখিনিয়ে ক'লোঁ আৰু মই থেংক ইউ পানীটো পূৰা পানী হৈ থাকে এই ইয়াৰ পৰা আপোনাৰ এই মন্দিৰটো যে আছে মন্দিৰলৈ পূৰা পানী হৈ থাকে